खुलुमबाय। दिनै 31 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। गोबां खामानि मावनानै गोसोखौ मेंग्लिनाय मोनगोन। गोसो हमथानानै सोलिनांगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। बृष राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै सम बारहोनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां गोजोन मोनगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। जेखि मावा बेफार फालांगियाव रांखावरि मोननो हागोन। मोजां सान। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। बायदिसिना सानखांनानै गोसोआव गिखांनाय मोननो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि। जेखियानो बादाया बे राशिनि थाखाय मोजां सान। देरहासार जानो हागोन। गोजोन मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कन्या राशि। दिनैनि दिनाव खुसियै थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि। नखराव सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ। गोसो हमथानानै थानाया गाहाम। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि देवलेंआ गोरा जागोन। अनलायनाया थाबाय थागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि। देहा महर मुस्रिया गोमालांनो हागौ। देहाफोरखौ सांग्राङै लाखिनांगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मकर राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सम। मोजां खामानियाव आगान सुरनो नाङा। गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। मानिबा थाखाय जिंगासिनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मीन राशि। माबाफोर मुलाम्फा मोननो गोनां दङब्ला खहासो जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।